बयबो फै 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 बयबो फै दावैसा बर' देरहासार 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 प्रमद बर' देरहासार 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 हारि माहारि बासियालासे बर' गार' नेपाल मुसलमान राजबंशी राभा सरनिया आरो आदिबासि खौसेथिनि बान्दोखौ जथाय लाबोनो अनलायनायनि दोलोंखौ गोरा खालामनो UPPLआव बयबो भट होदो दावैसा बर'खौ देरहा होदो दे प्रमद बर'खौ देरहा होदो जाख्ल'नाय उदां खालामनो राजखान्थियारि आरो समाजारि मोनथायखौ रैखा खालामनो गासै थाखोनि बयखौबो रैखाथि होनो थाखाय बयबो खौसेयै भट होना दावैसा बर'खौ देरहा होदो दे बयबो प्रमद बर'खौ देरहा होदो